जाफैदों। जइन जानायनि उद्देश्यआ बेनो, थांखि बेनो जे फैबाय थानाय समाव नैथि खेबनि थाखाय जोङो इउपिपिएल सरकारखौनो जोङो लाबोफिनगोन। मानोना थांनाय सरकारा दा हाग्रामा सरकारा जेबायदि जोंनि बिटिसि ओनसोलावहाय जेबायदि थासारि लाबोदोंमोन, बे थासारिया ओरैबायदि गिलु बालुमोन। दा दिनै बिटिआर एकर्ड खालामखांनायनि उनावहाय दिनै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा बिटिसि बा बिटिआर ओनसोलावहाय गोजोन थासारि लाबोहानो हाबाय आरो बेफोर गोजोन थासारि लाबोखांनायनि उनावहाय जों जौगानायनि खामानि मावनो हाबाय। मानोना मोनसे रिजन, मोनसे ओनसोला जौगानांगौब्ला बे ओनसोलाहाय गोजोन सिगाङावनो फैग्रोनांगोन। बिनि उनावहायसो जोङो सोलोंथाइनि बिथिङाव, हारिमुनि बिथिङाव, गेलेनायनि बिथिङाव, गोबां बिथिङाव जोङो, आबाद बिथिङाव जोङो खामानि मावनो हायो। दा बेखायनो जोङो फार्स्ट अफ अल, फार्स्ट डिउटिया, पलिटिकेल पार्टिनि फार्स्ट डिउटिया जानांगोन पिस, मेक पिस। गिबियावनो जों गोजोनखौ लाबोग्रोनांगोन। बे गोजोनखौ जोंनि प्रमद बर' सारा बा इउपिपिएल दैदेननाय सरकारा दिनै लाबोनो हादों। दा बेखौ बिथां इउपिपिएल सरकारनि जे मिसन आरो भिजन, बेयो जोबोद गोजान नुहुरनाय, गोजान लामा हान्थिनो हानाय मोनसे भिजन आरो मिसन दङ। बे थांखि आरो नोजोरखौ लानानै दिनै इउपिपिएल सरकारा हाबा मावगासिनो दङ। आरो बे बिथांमोननि बे मिसन आरो भिजनखौ नुहुरनानैनो दिनै जोंबो सासे, आङो सासे प्राइभेट फरायसालिनि बारग' गोरायुं, प्रिन्सिपाल। मोनसे समाव आङो पाटगाव दख'रा एबसुनिबो सासे गाहाय नेहाथारि जादोंमोन। दा आंनि नुनायावहाय आङो फरायसा समनिफ्रायनो बड'लेण्ड मुभमेन्टआव बाहागो लाबोदों। बे हिसाबै एबसुनि जेबायदि आदर्श नितिजों खामानि मावनाय, दा बेखौ नुनानै दिनैसिम एबसुआ जे समसिम बर' हारिया थांना थागोन, बे समसिम एबसुआ थांनानै थागोन। दिनै एबसुनि सापर्ट होजानाय बे इउपिपिएल सरकारा जेसेबां दिन जोंनि बिटिसि ओनसोलाव सासन खालामनो हागोन, एसेबां दिन जोंनि इयुथ लाइमोनफोरा मोजां मोनसे सुबिदा मोननो हागोन, आबादारिफोरा मोजां सुबिदा मोननो हागोन। आरो जुदियो जोङो हाग्रामा बा बिपिएफ पार्टि बा हान्जाखौ जुदि जों आरोबाव जुदि जों लाबोफिनबावोब्ला, आरो बिनि थासारिखौ आं बुंलायनांगौ गैया, नोंथांमोनहानो मिथिखागौ थांनाय 15-17 बोसोराव माबायदि थासारि जालांदोंमोन। दा नोंथांमोनहा बे 5 बोसोराव, अबयसे 5 बोसोर जाजोबाखै, 5 बोसोरखौनो बुंबाय आङो, बे 5 बोसोराव प्रमद बर' सरकार, प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएल सरकारा मा थासारिसिम लाबोनो हादों, दिनै नोंथांमोननि मेगनजोंनो नुगासिनो दङ। दा आं ओंखायनो खावलायो, जोंनि बिटिसि ओनसोलनि गासै समाजनि रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायो, ओइबारावहाय इउपिपिएल सरकारानो एबसुलुट मेजरिटि लानानै सरकार दागोन, बे 100% sure. BPF party is no more after election result। माने बिपिएफ पार्टि होननाया ओइबारनि 2025 मायथाइनि बिटिसि इलेक्सननि उनावहाय आरो थागोन, बियो जेखौ जोङो मालाबाबो आसा दा खालामो रायजो राजा बिथाङा। ओंखायनो आं रायजो राजा बिथांमोनखौ खावलायो। आरो मोनसे आं खावलायबावबाय जे जिहेथु नैबे देबोरगाव समस्थिया दानि एमसिएलए, जायखौ जोङो बिपिएफनि चिफ गाहाय, बारग' बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा, दा बिथाङा जों मिथिनो मोनबाय जे 5 बोसोराव खेबसेबो आगान होयाखै बिथाङा। He is one of the disqualified MCLA। सासे डिसकुवालिफाइड बियो। कलेजाव फरायबाथ' बे माने बे एग्जामखौनो मोननाय नङामोन। दा एसेम्ब्लियाव बियो सासे दायथ' मोनबाय एमसिएलए हिसाबै, बेथ' खमसे खम गासैयावबो नुजानो हायाब्लाबोथ' खेबसे खेबनैखौथ' नुजाथारनांगौमोन ना। दा जोङो बेयावनो बुजिनो हाबाय जे बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा सासे पलिटिसियानाव फिट नङा, बेखौ जोङो रोखा बुंनो हायो आरोखि। जुदि बिथाङा फिटमोनबा, राजनिति गेलेनानै जुदि फैदोंमोनब्ला, माने एसेम्ब्लियावनो खेबसे नुजाहोनो हायाखै बिथाङा, खमसेखौनो खेबसेसो नुजाथारनांगौमोन ना। न' डाउट, माने गासिबो नुजानो हायाबाथ' खेबसे खेबनै नुजाथारनांगौमोन ना। आरो बियो देबोरगाव समस्थिनि सासे केन्डिडेट जानानै, एमसिएलए जानानै मा बिथाङा दायथ' गैयामोन नामा? रायजो राजाफोरनि सायाव बिहा दायथ' गैयामोन नामा? मा बिथाङा खालि चिफ जानो मोनब्लाल' मा सासे गावनि दायथ'खौ मावफुङो नामा? बेबायदिथ' नङा। राजनितिखौ जुदि फैबाय नोङो, जेनब्लाबो सासेजोंब्लाबो नों फैनांगोन, सासेजोंब्लाबो नों एसेम्ब्लियाव फैनांगोन, पार्लियामेन्टआव फैनांगोन नोङो। दा जुदि चिफ जानोल', गिबि मन्थ्रि जानो मोनबाल', प्राइम मिनिस्टार जानो मोनबाल' जुदि पार्लियामेन्टआव, एसेम्ब्लियाव, काउन्सिलाव फैयो, मा मिनिं थागोन बेलाय? बिदि सासे राजनितिगिरिनि, पलिटिसियाननि खामानि जानो हाया। आं बेखिनिखौनो बुंबाय। जोबथारनायाव जिखिनि जोंजों सा 17 जयेन जादों, बिथांमोनखौबो आङो लोगोसे खावलायबाय, जाहाथे इउपिपिएल सरकारखौ जाहाथे जोङो लाबोफिननांगौ। आरो बे लाबोफिननायनि थाखाय गोसो मोदोम होनानै जोङो मावनांगोन, खामानि मावनांगोन। इउपिपिएल सरकारनाव जिखिनि निति आरो आदर्श दं, बेखौ लानानै जों खामानि मावलांनांगोन। बेखिनि बाथ्राखौ बुंनानै आङो आंनि बुंनायखौ बेखिनियाव फोजोबबाय। गोजोन्थों। लानानै दिनै नोंथांमोनहा प्रमद बर' दैदेननाय उपिपिएल दोलोआव जयेन जादों। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड राइसिं, बड'लेण्ड निउस पर्टेल, बे समाव जोङो देबोरगाव कनस्टिटुवेन्सियाव गोग्लैनाय जे जोङो माखासे सोद्रोमाफोर दङ। लोगोसे बे समावनो आरो दंबावो जोंहा बनरगावआव गोग्लैनाय। दा जोङो बाहाय जयेन जानायनि मेन उद्देस'आ जाहैबाय, आङो सासे गिबियावहाय बिसमुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि जाबोनाय आरो बिनिफ्राय आङो माबा मोननाय लोगो लोगो आङो बिनिफ्राय ओंखारनानै दिनै जोङो पेल दोलोखौ मदद होनो बाहाय जयेन जाफैनाय जादों। उद्देस'आ बेनो जे फैबाय थानाय समाव जोङो इउपिपिएल सरखारखौ माबोरैहाय लाबोफिननो हायो, गोख्रोङै खामानि मावनानै बिथांमोनखौ सरखाराव लाबोफिननाय। खारन जोङो नुबोदों, बै 15 बोसोरखौ आं बुंहरलिया, नैबेहाय 5 बोसोरावहाय जोंनि देबोरगाव कनस्टिटुवेन्सिनि सिङाव गोग्लैनाय जे एमसिएलए सार हाग्रामा महिलारि, बारग' सिएम, बिथाङा 5 बोसोरावहाय फार्स्ट माबाजेननायावल' बिथाङा हाबहैदोंमोन एसेमब्लियाव। दा बिनि उनावहाय बिथाङा बिनि उनावहायहाय जोंनि ओनसोलनि, जोंनि हालामनि जे बिथांखौ थान्दै हिसाबै दैथायहरनायाव बिथाङा फंसेबो खोथा जोंनि गांनाय उखैनाय बैफोरखौ बुंहैयाखै। जोङो भटार हिसाबै जोबोद दुखु मोनदों बिथांमोनखौ। बिथाङा गावसिनि पार्टि लेभेलावहाय मा जादों, मा जायाखै, बेखौ जोङो बुंनांगौ गैया। खिन्थु जोंनि पाब्लिकफोरा बिथांखौ फोथायनानै बेनो भट होदोंमोन। नाथाय बिथाङा जोंनि गांनाय उखैनाय आरो पाब्लिकफोरनि लुगैनाय बेखौ माब्लाबाबो सुफुंनो हायाखै आङो सानो। खारन बिथाङा फंसेबो खोथा एसेमब्लियावहाय बुंहैयाखिसै जे जोंनि मा माबा जानानै दङ, बिनि सायाव जेबो उत्थापन खालामहैयाखिसै। बिनिखायनो आङो लुगैदों जे फैबाय थानाय समाव गोख्रों सासे जोंनो एमसिएलए नांगौ आरो बे एमसिएलएआनो जोंनि हालामनि देबोरगाव कनस्टिटुवेन्सिनि जे मोजांथारै थान्दै जानानै जोंनि गांनाय उखैनायखौ मोजांथारै बुंफ्रुनानै हैगोन, जोंनि समयसाखौ मोजांथारै बुंफ्रुना हैगोन। हा हुनि समयसा दंबावो, बेखौ मोजाङै मावफुंना होगोन। साख्रि बाख्रिनि खेथ्रआव होन, इयुथफोरनि थाखाय मोजांथारै खामानि मावनानै होगोन। बेखौ मिजिंथिनानै आङो दिनैनि बे हाबाफारियाव आङो इउपिपिएलाव जगदान जाफैबाय आरो गोख्रोङै खामानि बिथांमोनखौ मदद होनानै खामानि मावफालांनो होननानै आङो सिगांबाय आरो बेखिनि। नोंथांजों लोगोसे साबेसे? जोङो दिनैहाय आंजों लोगोसे 18 17 जन, 17 सोद्रोमाफोरा मदद होफैफादों आरो बिथांमोनहा माखासेया दख'रा आफादनि आरो सोरबाया इउपिपिएलनि, माबा बिपिएफनि आरो सोरबाया रिटायार्ड पार्सन आरो सोरबाया दा फरायफुनाय फरायसाफोर दं दा आरो माखासे बिजनेसमेनफोरबो दङ। दा बैफोरखौ जोङो सारि जालि खालामलायबाय थादों जे माबोरै जोङो बे ओनसोलखौहाय जौगाखांहोनायाव जोङो मोजांथारै खामानि मावहोनो हागोन। बैखौ नोजोर होनानै जोङो मोजां गाज्रि सावरायबाय थानानै दा फाइनालाव जोङो बे डिसिसनखौ लानाय जाबाय आरो दा इउपिपिएलावनो हाबनानै जयेन जानानै आरो मोजांथारै खामानि मावलांनो होननानै जोङो हाबफैनाय जादों, बेखिनि।